तो हे गाइस माने बे भिडिअखौ जासोरैनो फानि जासोरैनो कमेडि खालामगोन आरोना तो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय आरोना माने दिनैनि भिडिअआ जोबोद धामाका जागोन माने बे गेदेर खालामग्राया माने ब्रानि दखान होदोनो आरोना बे ब्रानि दखानखौ एसे नायलायदोनोसै गासिबो ना मा होनो तो बिदिब्ला बे डिस्क्लेमारखौ लागायनोसै खिब्रमान जाना उरैगोन आं नोंखिया सना बोरबियान जाना बाहैगोन आं नोंथांनि थाइजौ बिदिब्ला बे देखायना होनोसै आरोना माने बे गेदेर खालामग्राया माने बे ब्रा दखानखौहाय दे एसे देखायना होदो दुं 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 Wow! Very dangerous! नुबाय दा बे ब्रानि दखानखौहाय माने गेदेर खालामग्रानि आरोना बे ब्रानि दखाना वाह क्या एक्टिंग कर रहा है ओमफ्राय आरो सोरनोबाफोर जुदि हेडलाइट गेदेर खालामनोबा हेडलाइट गेदेर खालामनायबो मोनगोन आरोना माने अनलाइननि वाह क्या सीन है नुबाय दा मा साइजनि ब्रा नांगौ बे साइजनि ब्राखौनो मोनगोन आरोना सोरनाबाफोर हेडलाइटआ गेदेर गेदेरबा माने बे साइजनिखौनो मोनखागोन आरोना माने ब्राखौहाय खोनानो मोनदों माने बे ब्रा दखाननिया माने गेदेर खालामग्राया फोथारावसो खियोनो आरोना बे फाग्ला बिदिजों जायो खिनो थांनायाव फोथाराव खिनो थांनायाव इदि लथायाव दै लानानै थांनाय नुयोमोन आङो नोंहा फोथाराव खियो हाग्रा बारियाव खियो बहाबा खियो जों गल'ल' नायबाय थानांगौ जाहैबाय आरोना नोंनि बे खिनायखौहाय नाया जोङो ओरैनो फेसबुकआव माथा फाग्लिनि नेम लायाखैलै बियो मोनथिबायना सोरनिबा खर'खौ सोरनिबा खर'आव लागायना होनाय मारो मुझे मारो मारो मुझे मारो मारो नहीं ये मजाक हो रहा है एक सेकंड यार मजाक बे माथा फाग्लिया अमा बुन्दि ना अमा बुन्दालै माने हाथियार गोनां ना हाथियार गैयि बे हाथियार गोनां बायदिसो मोनदोंलै मोनथिबायना हमको मारो हमको जिंदा मत छोड़ो सालो जाबायदि गोलैदों जिलांखाबाय बे कैसा लगा मेरा मजाक तो हे गाइस माने बे भिडिअखौ जासोरैनो फानि जासोरैनो कमेडि खालामबाय आरोना तो भिडिअखौ नायनानै जुदि एसेब्लाबो मोजां मोनबाय तो गासिबो लाइक शेयार कमेन्ट खालामबानो जाबाय आरो जुदि चेनेलाव गोदान हाबफैदो चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरोना तो बिदिब्ला नेक्स्ट रस भिडिअ लोगो मोनसिगोन दिनैनि भिडिअ बेखिनिसै बाय बाय मालाबो बाय बाय